Lakshmi जोंहानि न'आव Happy Diwali हाथायाव फैबाय बे बाङाय मोनलांगोन ना Tut. Ini betul nak. Hey guys, खुलुमबाय. नोंथांमोनखौ आंनि दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ गोसो गोथारजों बरायनानै लाहरबाय. दिनै आंनि ब्लग भिडिअखौ न' लिरनायनिफ्राय स्टार्ट खालामनोसै आरोना मानो होनोब्ला दिनै हैप्पी दिवाली ओमफ्राय इखिजा लिरखांबाय लिरखांनानै इखौबो लिरनो गोनां जाबायलायबाय आब'आ दुगैदोंमोन आरोना दुगैखांलायबाय न'खौबो इखौ लिरखांलायबाय भिडिअ हमनो हाग्रा गैयामोन नालाय लानो मोनाखैमोन दासो लाबाय आरो लिरखांलायनोसै न'खौनो दानिया आङो न'खौ लिरबाय माने लिरखांनोसै गेजेर ससेनिफ्राय भिडिअखौ स्टार्ट खालामबाय बारा होननोबो रोंलायलाङा मा होनगोन मा दोनगोन जालायलाङो नायलांबाय था जायखिजाया नोंथांमोना आंनि भिडिअखौ रोंसोगारगौ न' लिरनोबो सोरबा रोङा बायदिसो नुनो हागौ आं रोङा बायदि नुयो सिल सिल जाथारदों नै खानस्रिखियानोबा स्लिम रुवाथि मा होनो रुवाथि नांगौबा लांफै मेसेंनिसो दैज्लांनिखौ हानाय नङा खोमा दैज्लांनि हानाय नङा मेसेंनि ओमफ्राय नै न'खौ लिरखांजोब्बाय दानिया बेथिंजाय आरो माबा माबि ओंखाम ओंख्रि संनायनि मैगं थाइगं हागासिनो नै बेथिंजाय फुंनि हरनि थोरसि खुरै सुनांगौ रेडि खालामनानै दोनफैदों नै जा बाबा गारि हुगारगासिनो मालाय गारि हुगारनाय होनबा मा एसे गारिनिल' गारिखौ साफा खालामनायनिल' बाबुनो ना बाबु थैथ थाथो बाबाया सलायगोन नों हुगारगोन नामा बाबु फैदो निजिनावसो थुलाया बाथाबजोब्बाय ओमफ्राय आरो थिं दोथाबानो दे मिस्ट्रिफोरखौ बेखौ थिं बोरायखौ बोख्लानानै बेखौ दोफिनबाय आरो दोखांबायानो बेखिनिखौ जायखिजाया दंबावो दिनैथ' साननै जासिगोन मिस्ट्रिफोरा फैनाया बायथिंजाय आरो ओंखाम संहांदों संबाय ओंख्रिजों संहांदों इयाव आंनि प्लास्टार थालायनायाव ओंख्रि संनि लाव ओंख्रि लावजों आलु दुन्दिया गोरलै नोंनि ओंख्रिखौ मिरामिसफोरखौ खोन्थाबाय थानो मिरामिसफोरखौनो खोन्थाबाय थालायबाय ओमफ्राय नै जोंहा दा लोगोफोर बेलासिनि बयबो गावबागाव रेडि खालामलायगासिनो नै इखिजा आब'आ आलारि बाथि दोननो बानायगासिनो नै इथिंजाय बाबुआ साइकेल सालायगासिनो इथिंजाय गुमैया लामा सिबगासिनो आं भिडिअ लादों आं बुद प्रसाद जगार लादोंमोन आरोना सिबगासिनो नै एसे मोजां नै इखिजा आइया मोसौ लाबोदों बेयाव आरो जों बाबुजों आंजो
ओमफ्राय नै बेलासिनि आलारि बाथि लगायगासिनो लामायाव आब'जों गुमैजों नै ओमफ्राय आं भिडिअ लादों फट' साथाम मावनो बे सिम्पोल खामानिखौलाय गुमैजों आब'जोंनो मावगासिनो आरो ओमफ्राय आङो बल गेलेदों बाबुआ बल गेलेबाय थादों ओमफ्राय न'खौबो जोंहा नै रिथि रिथा साजायजोबखांबाय आलारि बाथि लगायखांबाय साथि लगायखांबाय गुड इभिनिं लोगोफोर नै आं दानिया दिवालीनि थाखाय देलायखांबाय आलारि बाथि आरि लगायखांबाय ओमफ्राय आं दासो भिडिअ लाबाय आरोना नै बिदिनोसै भगबाननो साथि लगायखांबाय खाथियाव मोजां होब्रा अराव होबाय थाया बिदि ओमफ्राय नै आं दानिया आलारि बाथि लगायखांनानै फट' थिखांनो थाखाय लामायाव आलारि बाथिखौ दांफ्लाहैबाय आरोना लोगोफोर बायदों र' दासो एसे मोजां नुदों लांलाय लाबोलाय खालामब्रा वेलकाम मा लक्ष्मी जोंहानि न'आव दाखालियाव दिनै लक्ष्मी फैगोन ना जाबाय दे दिनै लक्ष्मीखौनोथ' फुजा खालामो आरो दिनैनि दिनाव रिथि रिथा जोंहानि लामा नाथाय जोंहा दिनै बम उरायहोआ गियो जोङो मानो होनोबा जोंहा गुमैया गियोनो एटमखौनो बायना लाबोआखै लोक्षिखौसो मालाय बरायनाय जायो इहाय एटम गावनोनो गियो जाबाय दे एटम गावनो मोनना देग्लाय नङाबा सिगाङो ओरैबायसा मा कार्टुनमोन देग्लाय गुमैया लाबाखैनो एटमखौनो गावनो गिना ओइ थांसै आरो लालांगासिनो लां जाबायलै खिन्थु सख'नायाव दा गोबाव जागोन हानाय नङा मावलायनाय गोबाव हेपि दिवाली लोगोफोर गोजौआव दं जाबाय ओमफ्राय नै जोंहा दानिया प्रसाद जानोसै आब'आ जागासिनो आंबो जानोसै दिनैनि आंनि बे हेपि दिवालीनि ब्लग भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय स' ओंखायनो आंनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो लाइक हरदों कमेन्ट हरदों ओमफ्राय गासिबनोबो शेयार खालामनानै होदो ओमफ्राय मा होनगोन
चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा गासिबो साबस्क्राइब खालामनानै होदों आंखौबो अननानै नैबे mamilahary स' लोगोफोर बाय बाय आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै अरायबो आंखौ बेबायदिनो सापर्ट होलांबाय था नोंथांमोनहा Love you all. Thanks for watching everyone.